दिल्ली बायदियाव फैनानैथ' कचिं लानांगौआ माने सिमांनिसो खोथा नों माने बुहुत माने नोंनो मा होनगोन रिसोर्स नांगौ नोंनोहाय बेयाव थानो थाखाय जानायनिफ्राय लानानै आरो कचिंनि फिसाबो इसां बुरजा जे जोंखौ मोनसे माने जों माने दायो मा होनगोन एसेट बायदि जाबाय आरो सारा जोंखौ इसां आसा खालामनानै बुहुत गावनिफ्राय इनभेस्ट खालामनानै जोंखौ बासिनानै एकदम टप इनस्टिट्यूटआवहाय जोंखौ हरदों बेवहाय सोलोंथों जोंनि बिटिआरनिफ्राय आरो रोंथों आंथ' गिबियावनो जोंनि बिटिआरनि चिफ सारखौहाय गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावो आरो नोंथांमोनखौबो बिसिम फैनानै जोंखौहाय खबर जे लाफैदों नायफैदों आं जोबोद मोजां मोनदों आरो आंनि सोलोंसा लोगोफोराबो जोबोद मोजां मोनदों जे नोंथांफोराबो बेयावहाय फैनानैहाय जोंखौ गाबोन नायफैगोन होननानैहाय माने जोबोद मोजां मोनदों आरो ओमफ्राय बुंनो थाङोबा बे खाबु होनायखौहाय सारा जे जोंनि थाखाय मा होनगोन सोलोंसाफोरनो एसेबां मोजां खाबु होदों जों गोबां सोलोंसाफोरानो जाय न'निफ्राय जोंहा सुबिदा होनो हाया बेबायदि रांखावरि गैयिनि थाखाय जों लुगैबाबो जों मोनाखैमोन दा बे खाबुखौ होनायनि थाखाय जों जोबोद मोजां मोनदों दा आं बुंनो सानो हानाय हायै बेखौथ' जों सानथ'वाखै दायो गोसोआव जोंहा जे जों बेखौ लुगैदोंमोन जों जानो लुगैदों हायै हायाथ' उननि खोथा जों सेस्था खालामगोन होननानै जों बेवहाय फैदों आरो गोसो होनानै जों नाजागोन हानायमानिखौ माने जोङो जुदि रोङाखैबा सोंलायगोन लोगोफोरनियावहाय सारनियावहाय जोङो साहसाथ' एसे खम बेथ' नंखागौखा खिन्थु थेवबाबो माने नाजागोन आरो जेसां हायो जों जोंनि साहसखौहाय जोङो जमा खालामनानै जों मोजाङैहाय आरोबाव आरो रोंनानै जों उनाव होजों थांनानैबो जों आरो जोंनि उन जोलैनि जोंनि इयुथफोरखौ आरो जोंनिफ्रायबो बिसोर आरो इन्सपायार जाथों होननानै आं बेखौनो सानो आरो एगजामाथ' दायो फैगासिनो जोंहा मास मोननैयानो जासिगोन आरो मोनसेयाथ' जोंना मोनसे माने कन्टेन्टआहाय जोब्बाय आरो डिजास्टार मेनेजमेन्टनिहाय सारा बुंदों दहायहाय जोंनि इनस्टिट्यूटनिया जे एगजामबो लानाय जासिगोन होननानै आरो क्लासाथ' मोजाङैनो जागासिनो जोंहा फुंनि 8 बाजिनिफ्राय जोंना 3 बाजिसिम जायो बेलासिनिसिम ओमफ्राय बेलासिसिम जोंना फरायनायनि फेसिलिटिबो होनाय जायो इनस्टिट्यूटआवहाय 7:30सिम होयो आरो नों थानानै फरायनो हायो बा जुदि नोंहा रेस्ट लानो लुगैदोंबा थांनानैहाय नों न'आवबो फरायनो हायो आरो वाइफाइनि फेसिलिटिबो दङ जोंहा पिजिआवहाय फुङाव ब्रेकफास्ट होनाय जायो ओमफ्राय लान्च मोनो ओमफ्राय बेलासियावहाय स्नेक्स होयो आरो ओमफ्राय हराव ओंखाम बा रुटि नों जानाय बायदि सुबिदा होयो आरो आंथ' जेबो मोनद्रायाखै मोननाया उन्दैनिफ्रायनो एसे गोजानाव थानानै फरायबोनायखाय माने एडजास्ट खालामनो हायो आरो खिन्थु मोनसेल' माने जानायावहाय एसे प्रब्लेम जायो आरो थेवबो माने बेफोरखौ जोङो माने प्रायरिटियाव दोनाखै आरो जोंना सोलोंनांगौ जों सोलोंनानै थांनांगौ मोजां फरायनांगौ एगजाम होनांगौ जोंना मेन प्रायरिटिया बे आरो दायो जों बाखिखौ माने साइडलाइन खालामनानै दोनथ'दों आरो दायोहाय आंथ' फार्स्टआवनो मामा बाबाखौ थेंक इउ जे बिसोर आंखौ जे इसां माने मा होनगोन आंखौ फुल फ्रिदम होदों माने हगारना होखाबाय आंखौथ' नों जोंहा बेखौ सिमां नुदों नों गोसोबायदि खालाम जोंहा जेबो बाधा गैया नों गोसो होनानै फराय हानाय हायै जेबो नङा नों सेस्था खालाम बेदि आरो माने आरोबाव माने एकदम गुवारै बुंनो थांबोला आं जोंनि बिटिआरनि चिफखौहाय गोसो गोरबोनिफ्राय माने हामबायबावो जाहा बिमा बिफायाबो माने सारखौ बुहुत माने थेंक इउ जादों आरो सारा जोंखौ जे इसां मोजां सुबिदा होदों एफा गोजानाव बयबो लानो लुगैयो दिल्ली बायदियाव फैनानैथ' कचिं लानांगौआ माने सिमांनिसो खोथा नों माने बुहुत माने नोंनो मा होनगोन रिसोर्स नांगौ नोंनोहाय बेयाव थानो थाखाय जानायनिफ्राय लानानै आरो कचिंनि फिसाबो इसां बुरजा बुंनो थाङोबा 2 लाखआनो अलमस्ट जाहैयो आरो थानायाबो सासेयावनो 18,000 जों खोनानाय बायदिबाथ' बिदिनो होनदों सारमोना बुहुत बुरजा आरो दा बेबायदि जे इसां जोंखौ फैसा होनानै माने फैसा बाहायनायाथ' बे सेकेन्डारि बे जेबो नङा खिन्थु सारा जे जोंखौ मोनसे माने जों माने दायो मा होनगोन एसेट बायदि जाबाय आरो सारा जोंखौ इसां आसा खालामनानै बुहुत गावनिफ्राय इनभेस्ट खालामनानै जोंखौ बासिनानै एकदम टप इनस्टिट्यूटआवहाय जोंखौ हरदों बेवहाय सोलोंथों जोंनि बिटिआरनिफ्राय आरो रोंनानै आरो गावनि जायगानि थाखाय बिसोरो माने माबाफोर प्रब्लेम बुहुतथ' जोंनाहाय माने मा होनगोन बुहुत डेभेलपमेन्ट नांबावगौ आरो सारा हानायमानिखौ नाजादों आरो जोंबो हानायमानिखौ जों नाजागोन आरो बिटिआरनि CM प्रमद बर'नि सिमां आरो बिटिआरनि इयुन बेनि थाखाय मा मावनो थाखाय थियारि आं गिबियावनो बुंनो थाबोला आइजो हिसाबै दा जोंहा दाबो बुहुत बिदि जे माने जों सोलोंथायाथ' बुहुतआनो फरायो खिन्थु फरायनानै जोंना बांसिनानो माने
जुलि जानायखौ जे बुङो हिनजावफोरनियाव माने बिनि उनाव जों न'नि खामानियावनो जोंना हाबसोनानै थानाय जायो बिदि नङा जे हिनजावफोराहाय हाया बा मा होनगोन माने सुबिदा बेफोरबायदि मोननायाबो जोंनि थाखाय दायो माने जों गावखौ बुहुत खाफाल गोनां होननानै सानना लानांगोन आरो समा सोलायबोगासिनो जोंबो आरो फ्राय माने मा होनगोन गासिबनिफ्रायबो रोंनानै मानानैहाय बेयाव माबानानै आरो बाखि गासिबो जोंनि लास्टावनो आङो जोबथायाव बुंनो सानो आरोबाव बिटिआरनि चिफ सारखौहाय आरो साबायखर बावो आरो नोंथांमोनखौबो जोंखौ नायफैनायनि खबर लाफैनायनि आं जोबोद गोसो गोरबोनिफ्राय हामबायबावो गोजोन्थों। बङाइगाव सापागुरि र'डआव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमा लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशेल अफार। ग्रेन्ड i10, नियस, i20, N-लाइन, अरा, भेरना, आल्काजार बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशेल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन। 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो नोंथाङा बङाइगाव सापागुरि र'ड एबा लामा सेराव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो। गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नाम्बार 9101093856 8011827497 700279673 70026948111 आव खौरां लाहर। मेगना हुन्डाइ श'रुम बङाइगाव सापागुरि र'ड।